जों जतन सावै मानो 27 नि सारिक त्रिपुरा सारक IPFT बाय त्रिपुरा मथा थानसा ओंलायै जन्तर मन्तर र ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि सानमुं सानलायै दरना आसगलायनाय एबा सानमुं सानलायनाय नि जों जतन सावै मानो आबनि बायनो रं नुगै दङ त्रिपुरि खरां 27 सारिक सानजानि मांगलि खेना माने 1500 नि स्लाइ फनो त्रिपुरा हास्तिनि दाल बिदाल कोनानि लुपुराव हाय सापाय खा नाय ओ थायो नरक नुगैनो दङ त्रिपुरि खरांनि मांगलि ओ खापानि त्रिपुरि ताखुते बुखरो अपते हाय ख्लायनो नरक त्रिपुरि खरां बाय गोरङै तंगि जों जन्तर मन्तर थाङै दरनार वे पाया साक जरा नरक न टाइम टु टाइम आपडेट वे तनानि बागै चाइतक नाय तिनी नरक जतन सिव सिनी प्रि शिड्यूल खाइजाक दिल्ली अभियान ताई बसकांनि तिनी 27 तारिख 30 ताई 1 तारिखो तिनी जन्तर मन्तर त्रिपुरा ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि बागै तिनी त्रिपुरा हानि तिनी त्रिपुरा मथा ताई सिनी नरक जतन सिखना kana आमन किसुदिन सिगां IPFT बे जों थांजा खायै जन्तर मन्तर तिनी सेपारेट स्टेट हेक स्टेटहुड डिमान्ड तै जों थाङै दङ ताई तिनी अर तिनी बाजारघाट स्टेशन बेलाय जागजमो तिनी मानथाय तिनी पार्मानेन्ट सल्युशन नि बागै जों दिनै त्रिपुराफ्राव जतन थानसा खायै जों खा दंथलै दिनै जों जतन थानसा खायै थाङै दङ प्राय दिनै 13टा बगि जों दिनै पुरा ट्रेन रिजार्भ खाइजाक ओंखाय अ ट्रेना प्राय नियर अबाउट 1500 प्राय 1500 प्लस जों थाङै दङ त्रिपुरा रायजोनि इतिहास हिस्ट्री अब कायसा सिनि बागै माने तामना अम हायके कुनु समय जों पुरा ट्रेन नावै जों दिनै अ जागा मुभमेन्ट खायमनि जों नुदियाखो ताई अमन साव चिनि बोबाग्रानि जे नासिक मं बिनि जे तामनाय बनो जातिया मुंबाई तिनी अ जे प्रोग्राम तिनी जे अ दिल्ली अभियान तिनी सम्भव खानि जों साइमानो ताई जत त्रिपुरा हानि त्रिपुरा सावना जारा थांया दंनाय रक ब्रनो जों अमन सानाय जों आयं थाङै मुभमेन्ट खाय दं प्रपनो यांगो बहायनो अ ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि जे मुभमेन्ट जों जयराव मा दंनाय रक साइमानो चिनि बसकानि अधिवेशन चलिनाय जे दिल्ली पार्लियामेन्ट चलि दङ सेसन चलिनाय 28 तारिख चलिनाय आफ्रो चिनि अ डिमान्ड राइट जागाव राइट तामनाय बनो राइट टाइमो अ इशुन ति सानन बागैनो जों अ दिनो जों चुज खायो ताई म जों अमन सानाय देशबासी ताई जतो ताई जन जतो सापोर्ट खाय दंनाय र अम हाके जदि थांजा दंमा हाके चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों बिसि दिन नासिना नांगलाक जों साजे चिनि मिशन ताई विजन जों साक्सेस जोंनाय हामबाय जतन साइमानो सालकदोंमा रमै जों जेसिनि बुबाग्रान थानसानि मारि ताइसिनि कायसा जे गदर नाहारमुं एबा सिनि सानमुं ग्रेटर त्रिपुरालेण्ड हायखा त्रिपुरालेण्ड सानमुं ति जों जे दिल्ली अभियान जों आबुन सिगां जों पाइनि माइथाम जों डेट पस्टपन मा खालेखा बेव गोबां बरनो सालायखा जे बुबाग्रा त्रिपुरा सारन थगाय दङ हाय खाय दङ इराय खाय दङ होननाय जे बवाबो त्रिपुरा सारन थगायना बागै जे आं रकाले खायो इराय खायो नै बनरनो दिल्ली वतलांमाया रकनि सालायखा फियाबा आबुनि उनकलगो जतन साइमान जेसिनि अ जों दिनै 27 नभेम्बर 2021 सालमारिओ जों दिनै त्रिपुरा हास्तेनि एंगिनाय अम कायसा लाइभ मा सिनानि बखा थाङै दङ तामनि होनबा आं पयतो खलायो हायंगो महाय मुंसा पलिटिकल पार्टी एबा अमाय दफानि सामुं खायनाय रंगिनाय जे कायसा ट्रेन कायसा कायनि बगिया अब टोटल पूरा ट्रेनो जों रिजर्वेशन खायना हारखा एबा बुक खायना हारखा अबुन पुलासिनि लांमाव जों लाइभ मा सिनानि थाङै दङ जे जों 1500 नि स्लेबो गोबां जों दिल्लीनि जन्तर मन्तर आरो सालनि सिटिं डेमोनस्ट्रेशन होननाय आबनो नासिगिनो जों तिनि सानजानि जों दामसिनि तामफ्रु जों आगरतला यागारनाय ताय जों 29 नभेम्बरनि दिपरनि दाम खाकसा हायगबा 3:30 PM दङ जों दिल्लीनि स्टेशन थाङै सगिनाय ताय जों 30 ताय 1 डिसेम्बर जों आरो दिल्लीनि जन्तर मन्तर जों सालनि सिटिं डेमोनस्ट्रेशन आसुकनाय तासिनि लगिवासिनि हास्तेनि सिनि IPFT हाफांनि सिनि मन्त्रि सिनि बरम गोनां मेबार कुमार जमाते बाबा आरो समय बाक्सा लगी रेफायनायनि ताकसुरा जे कप्टन मानमा जरातै
তাই চিনি আবনো কালে চিনি যে চিনি ত্রিপুরা মথানি চেয়ারম্যান হায়াকবা চিনি হানি নকফাং বুবাগ্রা প্রদুর কিছু মানিক বত সাকফাং তংনানি তাই আবনো কারিব চিনি এডিসি হাফাংনি যত ইএম সিএম যত থাংবাইনি আরো তাই চিনি ত্রিপুরা মথানি তাই YTF ni তাই DWM ni যত আদং কত আর থাংনাই जों दिल्ली आरो नक साइमन पार्लियामेन्टनि सेसन बसेंनाय हानबागै जों पयत खालासिम जे अ खरां तिसामुं एबाके जों आरो थां जे सानमुं आबो जोंनि नेशनेल मिडिया अबो दाक्तिनो आवायनाय होनना पयत खालामनि होनबा आरो पार्लियामेन्ट सरि तंफोर गोबां मासिनि जोंनि भारत हादरनि आंनि हामपानो 500 से गोबां एमपिस रक दंनाय ताय सेन्ट्रेल कैबिनेट मिनिस्टार दंनाय ताय गोबां मा थायनि नेशनेल मिडिया रक दंनाय हानबागैनो जोंनि Sirik mung tai sini san mung जों आरो सानि रमिनाय या जों सिटिं डेमोनस्ट्रेसन आसंनाय आबनो सक्सेस नय हिनि आं पयत खालायो जों ताय जों सिनि सान mung माया सा सिनि जबातो जों खालाय थांनाय न ताय थिनांगो जों अमवाय सेया तेव जों थिनांगो नाखागा जों तेव महाय दिल्ली रागो जों अभियान थांनाय हामबाय